2026 मायथाइनि 12 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ मोनसे समनि एबसुनि बारग' बिबानगिरि आथिखाल बिटिसि सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि सोद्रोमा तामुलपुर कुमारिकाटा हालामनि सासे गोख्रों समाज सिबियारि स्माइनाव बसुमतारी बिथाङा दिनै हरखाबै रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायाव ओनसोलनि सुबुंफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो सोरगो रायजोआव आलो गोजोन थानो जायगा मोनथों होननानै बिनि थाखाय इसोरनाव आरज गाबदों। गसाइगाव महकुमानि श्रीरामपुराव खावनाय मोसौफोरखौ लानानै थांनाय गारि जब्द खालामना गासै 20 खावनाय मोसौफोरखौ बोखांनो हादों। सिमुलटापु पुलिसआ श्रीरामपुराव हरनि समाव सिग्रोमनानै गंनै बोलेर' पिकआप ट्राकखौ जब्द खालामदों। गंनै बोलेर' पिकआप ट्राकनि सिङाव गासै 20 खावनाय मोसौफोराबो दङमोन। खावनाय मोसौफोरखौ चिप्स आरो कुरकुरे मुवाफोरजों बुंफबनाय बस्तानि सिङाव आन्दायै लांनाय जादोंमोन। खावनाय मोसौफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनायाव लोब्बा थानाय सानै सुबुंखौ पुलिस बिफाना हमनो हायो। सानै सुबुं मिनहाज आली आरो सादाम हुसेन निउ चत्रिगाव आरो अभयपुरनि होनना मिथिनो मोन्दों। मोसौफोरखौ लानानै थांग्रा गारिफोरनि नाम्बारफोरानो जादों AS19AC 2497 आरो गंसेनिया AS15AC 4858। मोसौफोरखौ सोनाब बंग'नि सनापुरनिफ्राय लेटिंगासिम लांनायनि बाथ्रा दङमोन होनना मिथिनो मोन्दों। बाक्सानि मथनगुरि बियाबनि रायजोफोरनि गोबां बोसोर लामा नाजानाया मावफुंजाबाय। बियाबनि रोजा रोजा रायजोफोरनि खाबुनि थाखाय बेखेवनानै होदों गंसे गोदान फुटब्रिज। फुटब्रिज बेखेवना होनाय हाबाफारियाव बाहागो लादों EM बेगम आक्तारा आहमेद बिथाङा। बड'लेण्ड मार्टियार्स गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि गोसोखां मिरुखौ साफ्रोमबो दिथा होबाय थानो थाखाय केयारटेकार काम पार्क गार्डेनार महरै दियाबारि गामिनि थागिबि सोमदोन गयारिनो एपइन्टमेन्टखौ होदों। बावखुंग्रि बिटिसि बियाबनि MCLA दनेस्वर गयारि बिथाङा दिनै एपइन्टमेन्ट अर्डारखौ गथायदों। फिफा वर्ल्ड काप क्वार्टार फाइनाल मेचआव नरवेखौ 2-1 गलाव फेजेननानै इंलेन्डआ सेमिफाइनालाव सौहैनो हाबाय। मख'नो गोनांदि सुइजारलेण्डखौ फेजेनना फिफा वर्ल्ड कापनि सेमि फाइनालाव हाबबाय आर्जेन्टिनायाबो। क्वार्टार फाइनालाव सुइजारलेण्डखौ 3-1 गलाव फेजेनबाय मेसिनि गोहोआ। गसाइगावआव 19 कौटि 51 लाख रांनि गान्जाजों लोगोसे गुबुन गुबुन फेग्रा मुवाफोरखौ सावगारदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव आरो कुसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव अपारेसन खालामनानै हमनानै दोनथुमनाय फेग्रा मुवा एबा ड्राग्सखौ फेग्रा मुवाफोरखौ सावनानै होदों। फैबाय थानाय दुरान्ड कापखौ क'क्राझारावनो खुङोमोनब्ला साबसिन जागौमोन होनना मुंदांखा फुटबलार हलिचरन नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। बेयावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय। दिनै जोंनियाव बिथांमोना जेसेबांखिनि जेरै जोंनाव दं दा आसाम फुटबल एस'सिएशननि सेक्रेटारि मिस्टार डक्टर सांग्रां सार बिथाङा बड'लेण्डनिबो बड'लेण्ड एफसिखौबो हेफाजाब होगासिनो दङ। थ' बिथांमोना दिनै साइ स्टेडियामाव दुरान्ड कापनि थाखाय ट्रायल लाबोदों। बे जोबोर मोजांनि खोथा। मानो होनबा बेफोरबायदिखौ आंबो लुबैयो। जाहाथे मानो होनबा जोंनियाव अनेक गामियाव जोंनाव अनेक गथ'फोर दङ जाय गथ'फ्रा दिनै कचिं मोनाखै बा गेलेनो खाबु मोनाखै। थ' बिनि थाखाय दिनै बिथांमोननि थाखाय ट्रायल लाबोदों। जोबोर मोजांनि खोथा। जाहाथे बिथांमोना दाब दाब जायगानिफ्राय फैनानै दिनै ट्रायलखौ होफैदों। बिथांमोना गावसिनि रोंगौथिखौ गावसिनि हानायखिनि जेसेबांखिनि गावनि सिङावहाय जेसेबांखिनि रोंगौथि स्किल दङ बिथांमोना बेखौ दिनै बे फोथाराव देखायनानै सेलेक्सनखौ जानो हागोन। बिथांमोना जेसेबांखिनि खस्थ' खालामगोन लाइफआव खस्थ' खालामाबा जेबो गैया। जाहाथे बिथांमोना जेरै गामियाव गेलेबाय दं दा दिनै ट्रायलखौ खाबु मोनदों जे बिथांमोना ट्रायल होनो थाखाय। थ' बेवहाय गोसो होनानै जाहाथे बिथांमोना मोजाङै ट्रायलखौ होयो गोसो होनानै मोजां गेलेयो। जेरै जोंनियाव A लाइसेन्स कच फैदों दा C लाइसेन्स कच दङ जोंनियाव बिथांमोना सेलेक्सन लानो फैदों। दिनै बड'लेण्ड एफसिनि हेड कचानो फैदों जे सेलेक्सन लानो। बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां। जाहाथे बिथांमोना बावल' नङा आरो इयुनावबो दाब दाब जायगायाव थांनानै बिथांमोना जुदि ट्रायलखौ होयो आं बेखौ लुबैयो। जाहाथे जोंनियाव माने जोंनि जायगायाव गेलेगिरियाबो अनेक खमनिफ्राय खम जालांगासिनो दङ। आं लुबैयो जोंनियाव बिथांमोना दाब दाब जायगायाव थांनानैबो सेलेक्सनखौ हैथों। बानाय गैया गिनाय गैया।
जाहाथे बिथांमोना बायरायाव थाङो होनबाना एक्सपिरियेन्सखौ मोन्थिनो मोनो जे बायरायाव ट्रायल्सआ माबायदि जायो क्लाब्सआव ट्रायल्सआ माबायदि जायो बिथांमोना बुजिनो मोनो रोंगौथिखौ मोनो इयुनाव आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन सोलोंलांनो हायो थ' आं बेखौ लुबैयो आरो जाहैबाय दिनै आं बड'लेण्ड एफसिआव आं गेलेगोन देग्लायनि दुरान्ड कापखौ जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि जायगानि क्लाब बड'लेण्ड एफसि जेसेबांखिनि हागौखिनिखौ आं हेफाजाबखौ होगोन हेल्पखौ खालामगोन आं लुबैदोंमोन जे आं सानदोंमोन आं दिनै गेलेनो नागिरदों बड'लेण्ड एफसिआव आं सानदोंमोन जे जोंनि क'क्राझाराव जागोन होननानै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि क'क्राझाराव जायाखै मानो होनबा आं सानदोंमोन जे जोंनि क'क्राझाराव जायोबा साबसिन सापर्टार अनेक दङ जोबोद लैहोर लैहोर बिथांमोना सापर्ट खालामनो फैयो बड'लेण्ड एफसिआनो जा बा नर्थ इस्ट एफसिआनो जा बिथांमोना सापर्ट खालामनो फैयो बेखौ आं लुबैदोंमोन खिन्थु मुंदांखा फुटबल गेलेगिरि हलिचरन नार्जारी बिथांनि गेलेनायजों बड'लेण्ड एफसिआ बांसिन अनसायजागोन होनना डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायदों। बियोथ' मोनफा मोनफा गभर्नमेन्टहा गावहा मोनसे गावनि मोनसे पलिसि थायो दा बियो डिफारेन्ट मेटार नाथाय प्लेयारफ्रा गेलेनांगौ जेरावखि जाया मानो मोनसे क'क्राझाराव जाबाय थानांगौ बावनो खुंबाय थानांगौ बावनो गेलेबाय थानांगौ बेबो नङा दा गुवाहाटियाव थांगोन जोंनि प्लेयारफ्रा हरु हजाय स्टेडियामनि मोनसे एक्सप'जारखौ मोनगोन गाबोन कलकातायावबो गेलेहैनांगोन कलकातानि मोनसे स्टेडियामनि एक्सप'जारखौ मोननांगोन दिल्लीयाव गेलेहैनांगोन बिनि एक्सप'जारखौबो मोननांगोन क'क्राझारावनो गेलेनानै जोंनि प्लेयारफ्रा पुरा मोनसे वर्ल्डआव बा इन्डियायाव नोङो फकास जागोन बे नङा जोङो गुवाहाटियावबो गेलेनांगोन एखमबा दिल्लीयावबो गेलेनांगोन जोङो गवायावबो गेलेहैनांगोन बेबायदि एक्सप'जार मोनोबा जोंनि प्लेयारफ्रा बांसिनसो थारमाने दावगानाया थारमाने फैगोन बा एक्सपिरियेन्सा जासिनगोन होननानै जों मिजिंथियो आरो बियो मोजांबो मोनसे खाबु गुवाहाटियाव मानो होनोबा जेनाखि हरु हजाय स्टेडियाम जोंनि प्लेयारफ्रा गेलेनोनो हानो नागिरा दा गुवाहाटियाव गेलेनानै जुदि जोङो आरो कलकातायाव जोङो क्वालिफाइ जानानै थाङोबा क्वार्टार बा सेमि फाइनालाव आरो बियो जोंनि प्लेयारनि थाखाय खोब साबसिनसो थारमाने फिफा वर्ल्ड काप सोलिगासिनो दं नोंथाङा सासे गाहाय नेहाथारि जितु फुटबल गौथुमनि माबायदि गेलेनायखौ नुनो मोनदों आरो सोरखौ सापर्ट होदों नोंथां गेलेनायाथ' खोब मोजां जाबाय थादों दिनै फुङावबो नायदों आर्जेन्टिना आरो सुइजारलेण्डनि खेलाखौ खोब मोजां गेलेदों मोननैबो टिमा सुइजारलेण्डआबो मोजां गेलेदोंमोन नाथाय खाफाल गाज्रि उथ्रिसारनो हायाखै सिगांनिफ्रायनो आङो माबाखौ पर्तुगालखौ सापर्ट खालामदोंमोन नाथाय खाफाल गाज्रि 90 मिनिटआव गल जानानै बिथांमोनहाबो सौफैनो हायाखिसै दा खिन्थु फाइनेलि आङो फ्रान्सखौ सापर्ट खालामनानै फ्रान्सआबो मोजां गेलेबाय थादों इंलेन्डआबो गाज्रि नङा खिन्थु इंलेन्डआबो मोजां टिम बानायदों क'क्राझारनि साइ सेन्टाराव खुंनाय समाव दुरान्ड कापआ बड'लेण्डनि गोबां रायजो राजाफोरनि गोबां अनसायनाय मोनदोंमोन बे खेबाव माबायदि अनसायनाय मोनदों अनसायनायाथ' बड'लेण्डनि रायजो राजा बिथांमोना फुटबल मोजां मोनो दा अनसायनाया जेब्लायबो थागोन दा सनि लिभ आरो सनि स्पर्ट्स नेटवर्कआव लाइभ टेलिकास्ट जागोन जोंनि बड'लेण्डनि रायजो राजा बिथांमोना बावबो नायनो हागोन गुवाहाटियाथ' गोजानद्रायबो नङा गुवाहाटियावथ' थांनानैबो नायनो हायो दा आङो बिनि थाखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायदों हलिचरन बिथांबो गेलेगोन बिथांनि अनाराव जोंनि टिमनि अनाराव खाथि खालानि जेसेबां रायजो राजा बड'लेण्डनि जेसेबां रायजो राजा बिथांमोनहा हरु हजाय स्टेडियामाव फैनानै जुदि जोंनि टिमखौ सापर्ट खालामफैयोबा बड'लेण्डनि टिमखौ सापर्ट खालामफैयोबा जोंनि गेलेगिरि बिथांमोना खोब थारमाने एनकारेजमेन्ट मोनगोन आङो रिकुवेस्ट खालामदों आरो जाय जाय बिथांमोना थांनो हायाखै बिथांमोनहा टिभियावबो नायनो हागोन खेलाखौ नायनो हागोन जोंनि एसियानि गासै 6 कान्ट्रिस 6टा हादोराव बे खेलाखौ टेलिकास्ट खालामगोन जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि जाखांफुनाय प्लेयारफोरनि थाखाय बियो खोब गिदिरथार मोनसे प्लेटफर्म बायजोनिफ्राय